हेलो लोगोफोर, आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट हाजासे शेयार खालामनो जाबाय आरो मोजां नङाब्ला डिसलाइक खालामबाय। थ'दो लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननायसै। भुटाननि थांनाय लामाया माबायदि आरो भुटान टाउनफ्रा माबायदि आरो जायगा सिनारिफ्रा Let's go start. हेलो लोगोफोर, मेरा नाम गीतम नार्जारी। मैं फर्स्ट टाइम आं बर' मेथाइ ट्रेकजों खनगोन। भुलफोर जायोब्ला अन्नानै निमाहा खालाम। स' जागायजेननायसै। नङा हारसिङै नङा हारसिङै नङा, जिउनि गासैबो बुब्लियावनो दङ आंहा असे जिउनि लोगो जिसु। जिउनि गासैबो बुब्लियावनो दङ आंहा असे जिउनि लोगो फोरबु जिसु। दङ आंहा असे जिउनि लोगो फोरबु जिसु। नङा हारसिङै नङा। लोगोफोर खोनासंब्लानो जाबाय मेथाइखौ जोबजासे। आंनि गोसो गोरबोनि सिङाव थायो जिसु। थाङा गोजाना दान्दिसेबो आंखौ नागारलाङा। आंनि गोसो गोरबोनि सिङाव थायो जिसु। थाङा गोजाना दान्दिसेबो आंखौ नागारलाङा।